Cuma terus. Ya. Udah? Langsung mati empat. Hah? Oh, ini satu tuh. Mati deh, bisa nanti. Sini aku udah. हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन गोसो गोरबोनिफ्राय अननायखौ जासिहरनाय जाबाय। बेनिफ्राय जोंहा दिनै मेसिनखौ जाद्रायबाय आरोना, माने इथा बानायनाय मेसिनखौ बिराद हाल्ला खोनादों आरोना। स' नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव जाय गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय, लोगोसे कमेन्ट खालामनो दाबाव आरोना। दिनैनि भिडिअखौ नोंथांमोनखौ आं बेखौनो शेयार खालामनो सानबाय आरोना, माने इथा बानायनायखौनो। बिदिबा नोंथांमोनखौ बे भिडिअसखौनो जोबजासिम नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना। लोगोसे अननानै लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय। बिदिबा भिडिअआ बोरै जायो बिदिबा नायलांबाय थादो। लेट्स गो। स' गाइस नैबे मेसिना बेनोमोन आरोना, बे माने सिगाङावनो लाखानायमोन भिडिअआ, माने लाबोना दोनफैनायाव आं बेखौ लादोंमोन आरोना। मेसिननि इथा बानायग्राया आरोना। नैबे मटर ओमफ्राय बेजों लाइनजोंसो माबा खालामनांगौ आरोना, माने मटरखौ काटाउटआव माने जइन खालामनानैसो लाइनजोंसो माने इथाखौ बानाय जायो आरोना, लाइन थाबासो। बेनिफ्राय आं फाइनालि बे भिडिअखौबो सोदेरनाय जाबाय। नोंथांमोना माने बे भिडिअखौ नुवाखै आरोना, बेनिफ्राय आं बेखौ लाफानाय जाबाय। नोंथांमोनखौ बेखौनो शेयार खालामनायजों लोगोसे दिनै इथा गोदान बानायनायखौबो नायलांबानो जाबाय आरोना जोबजासिम। खब्द जायो आरोना, माने लाइनजोंसो खालामनाय नालाय। बेनिफ्राय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय बोरै नारनानै इथाखौ बहनो आरोना। थब्रै गोनां गनायखौ माने लाबोदों आरोना, जा माने खनसेनो थब्रै जानाय। नोंथांमोना नायना लानो हागोन आरोना खाथियाव। बेनिफ्राय मैयायो बानायदोंमोन आरोना। सरि आरोना, आं माने दहाय दिनैसो बानायदों होननानै बुंदों आरोना, माने मैयानिफ्राय खालामदों आरो। ओमफ्राय नैबे आरोना, ओमफ्राय नैबे सिदा दोननायफोरा सिगांनिफोरा सब बेयो मैया बानायनाय, बेयो रानबाय आरो। ओमफ्राय अननानै मानसिफोरा जुदि इथा नांगौ जायोबा कल खालामनानै खोन्थाहरनो हासिगोन आरोना। एबारनिफ्राय उनाव जुदि इथा बानायनाया बुरजा जायो जा बेनार खुवायनानै दोनगोन आरोना। नोंथांमोना अननानै गोसो जायोबा उनाव कन्टेक्ट खालामनाबो जेनेबा लानो हागोन, खोन्थाहरनो हागोन आरोना। खाथिनिफोरा गोजाननिथ' बहा लानो नङा होमबा, थेवबो जास्ट बुंनाय जाबाय आरोना। ओमफ्राय भिडिअखौ बेखिनिखौनो लाबोनाय जाबाय। मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। नोंथांमोनाथ' नुखाबाय नै इथाफोरा एसे ओंखारबायानो। मानसिफोरखौ बुजाथारनांगौ आरोना, खमैबो साब्रै नङाबा साबा बेखिनिया थाबाथाय मोजां जायो आरो। नै माबोरै खालामो खाथियाव नायना लाबानो जाबाय आरो। माने बोलो नांगौ आरोना, बोलोजोंसो खालामनाय जायो। मारखौ बोखायो माने मावग्लुंजोबखायो आरोना, गोजाननिफ्राय बांग्रिं फैबा जेरै हाया मावग्लुमो बिदिनो मावग्लुंजोबो आरोना। नोंथांमोनाथ' खब्दखौ खोनाखादों जानांगौ आरोना, बोरै ग्रुं खोनालायो आरो। बिदिब्ला भिडिअआ बेखिनियानो आरोना, गुसुंबाबो लाबोनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। अननानै जाय गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बिदिबा नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन। अल फ्रेन्ड बाय बाय।